खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना गोसोआव दंदि हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार दानायनि उनावनो लाइमोनफोरनि थाखाय एबा बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थिनि सिगां लाइमोनफोरनि थाखाय खोथा होनाय बायदि 2 लाख रांखौ एबा 2 लाख रां होनायनि खोथा होनाय बायदि बे 2 लाख रांखौ सरकार फैनायनि उनावनो होनाय जादोंमोन। नाथाय बेनि गेजेराव गोबां केलेंकारि गोबां बेनि सायाव दान्थे बिदान्थे जानायखौ नोंथांमोना नुनो मोनबोदोंमोन। नाथाय बेफोर बाथ्राखौ गनायनानै लायाखैमोन बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा। कास्टम बसुमतारी सेथियावनो, नैथियाव बिक्रम दैमारी, लोगोसे रिन्जय बर', प्रह्लाद ब्रह्म बिथांमोना जे थांनाय समाव जा बिटिसि सरकाराव बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगोनो लाइमोनफोरनि मुङाव जा 2 लाख रां अनसुंथाइ होनाय बिटिसि सरकारनिफ्राय बेयाव गोबां केलेंकारि जादोंमोन। गोबां रांखौ लाफिननायनि खोथाफोरा सोराङाव फैदोंमोन। अडिअ कल, भिडिअ कल बेफोरबायदि गोबां गोसारदोंमोन एबा भाइरेल जादोंमोन। नाथाय बेफोरबायदि बाथ्राखौ कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारी, रिन्जय बर', प्रह्लाद ब्रह्म बिथांमोना माब्लाबाबो गनायाखैमोन। नाथाय दिनै बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा खालामबाय आरो गनायनानै लादों जे थांनाय समाव जा लाइमोनफोरनि मुङाव 2 लाख रां होदोंमोन बेयाव गोबां गोरोन्थि जालांदोंमोन। नाथाय फैबाय थानाय समाव बेफोरबायदि गोरोन्थि गैयाजासे जाय लाइमोनफ्रा बे 2 लाख रांखौ मोनथावना बिथांमोननो एबा बिथांमोन बायदि लाइमोनफोरनोसो बे 2 लाख रांखौ होनाय जासिगोन होननानै बे समाव रोखा फोरमायथिदों बिटिसिनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि कास्टम, प्रह्लाद, बिक्रम दैमारी बिथांमोना थांनाय समाव जाबायदि गिबि किस्तियाव जा 2 लाख रां होदोंमोन लाइमोनफोरनि मुङाव बेयाव गोबां गोरोन्थि जालांदों। गोबां न'खराव 2, 3, 4, 5 मोननाय बेफोरबायदि गोरोन्थिया एबा बेफोरबायदि माखासे बाथ्राया सोराङाव फैदोंमोन। नाथाय बिक्रम मोना गनायाखैमोन, कास्टम मोना गनायाखैमोन, बिथांमोना रिन्जय मोना गनायाखैमोन, प्रह्लाद मोना बुंदोंमोन बेयो बेरेखा दोलोनि नंखाय बाथ्रा फाव फान्दायनाय होननानै। नाथाय दिनै रोखा खालामदों मैयासो जानानै थांनाय जा बिटिसि काउन्सिलनि बाजेट सेसनाव बिथाङा एबा आथिखालनि जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा गनायदों जे थांनाय समाव गोबां गोरोन्थि जादोंमोन। नाथाय फैबाय थानाय समाव बेफोरबायदि थांनाय समाव जाबायदि कास्टम, बिक्रम बिथांमोना मावनानै गोबां गोरोन्थि खालामदों एबा जेंना नुजाथि होदोंमोन। नाथाय फैबाय थानाय समाव बेफोरबायदि जाहोआ होननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा फोरमायो। दानिया फैदो बिदिब्ला जे लाइमोनफोरनि मुङाव जा 2 लाख रां होनायनि खोथा होदोंमोन बेखौ माबोरै मावफुंगोन फैबाय थानाय समाव बेखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदो। ইয়থসকলৰ যেটো গ্ৰেণ্ট দিয়া ইয়াৰ ওপৰত চবে সাজেষ্ট কৰিছে যে আগত যি হল এইবাৰ যাহাতে যিসকলে পাবলৈ কাৰণে যোগ্যতা এইসকলক এই ইয়থসকলৰ যিখিনি গ্ৰেণ্ট দিয়া হ'ব সেইটো দিলে বেছি ভাল হয়। আমিও একচেপ্ট কৰিছোঁ, আমিও আলোচনা কৰিছোঁ যে আগত যি হল আগত আমি বেকাৰ ইয়থ ল'ৰা ছোৱালীসকলক যেনেকুৱা ধৰণৰ আমি বাছি পেলাই দিব লাগিছিল সেইটো অলপ ঠাৰাঠাৰি হোৱাৰ কাৰণে কিছুমান ভুল হৈ গ'ল। কিন্তু এইবাৰ আমি এনেকুৱা নকৰিম যে সমষ্টি ৱাইজত আমি আগত যেনেকৈ দিছে এনেকেই আমি বাছনি কৰি পেলাই যাতে যিসকলে পাব লগা যোগ্যতা আছে এইসকলে যাতে বাদ নাযায় তাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা কৰি আছোঁ। মুঠতে আমাৰ 5 গেৰেণ্টিটো কণ্টিনিউৱাছ চলি থাকিব।